हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो जोंनि एएस बिजावजालि चेनेला बयखौबो बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि जोंनि भिडिअआ जाहैबाय जोङो माने सिमला बेरायनानै फैबाय आरोना। ओमफ्राय जोंहा बेफोरबायदि भिडिअ बानायनायनि जेबो प्लेनिंआनो गैया। जों आब'नि दखानाव फैदों, जों गामिनिनो आब'। नै मालाय आब'आ केक बानायदों। बेसेबा गाबख्राबथाय जों फैनो दिसि बानायोना दिनै नुबाय, ओमफ्राय मालाबा जों न'आवबो थांबाथाय हाबफैनो हासिगोन र'। बेसेबा गोबाव जाबाय फैनो मोनियानो। सोरबाफोर बार्थडेनि केक अर्डार होनोबा बेवहायबो खालामनो हागोन। ơi với sắp hoàn từ xem phim gue tuh kemam bayar tuh lagi sama video Hai aku ini batin kita langsung sơi ayo kita doang snack snack tayo này nó nãy phải jadi cepat này à nama ini hah? Nunggu yang mana? Chilnya hah? Oh sana ini bu jangan dia menongkan birthday dong nih aku mau ham saya aku ini birthday dong ini nih cake talang tuh sih jangan logoper birthday nih cake फैखादोंमोन फ्रियावनो मोनजाबाय ना बेखौ लागोन नोङो लाया दा फैसा गैया लाबोखाया नै जों कफि लोंनोसै namanya nào cái đàn sắp đặt đây thì lý ra bung này vậy đây đi bên đó không phải sắp đặt để hay à ra nữa lên đặt điểm ra concealer nih लोगोफोर इनाव दिनैनिफ्राय लांफैसिगोन जोङो मिथिखाबाय र' आंथ' जेराव मोजां मोनो बेयाव एनि टाइम लांफैबायानो थायोना गोदान नागिरबाय दं लांथ'वा थेवबो दिनै लांथ'वा बेखौ स्टेटास होनो हागोन आब' देग्लाय लाबबाथाय गासिखौबो jumlah lihat nih setelah थांसै जोंहा जाबाय आब' नुजानो लाजिनोहाय देनांसो देखायसिगोन मालाबा फै दे ओरैनो थांबा आब' दे दोनबा फै मालाबा थगायदो केकल' जादो जोङो थादा सै लोगोफोर जाखांबाय बेनिफ्राय दा नानिनि आधार कार्ड खुलिनो थांलायनोसै न' मोनफैबाय लोगोफोर सानबेसे लाबोदोंमोन बेखौनो जानोसै मा होनो जोंहा दिनै एख' इदि भिडिअ बानायनि प्लेनिंआनो गैयामोन ओमफ्राय सिमला थांनानै आब'नि दखानखौ बिराद समायना नुहैदों माने जि स्रां स्रांखा ओमफ्राय
सानैजों रायलायनानै ससे भिडिअ बानायबोबाय नायसाबदो बेखौनो होननाय जानोसै नै मोजां मोना आंनिया पियासखौ बारा होनो होआबानो जागौमोन आङो स्पाइसि हाराया हांखो सिंदो नायनो थानायखाय देनां नानि देरबासो मुरथि जागोन ना जोंना मिथिला आं हामदो आंखौसो होनदां आं पात्ता मोनाहाय नोंखौ मालाबा गिदिर नुयो मालाबा फिसा नुयो आङो हामदोनो होनदोलायमोन आं होनबा हामदो थाफाबाय थानायखाय मिथियाहाय आंबो फार्स्ट टाइम आंखौ ओमफ्राय ओरैनो मालाबा हारसिं नुयो मालाबा एसे रोखोम नुयो बिदि आरो गोथाव नों गोथाव मोनोना मोनदो आखाइ दंबा आङो मोसौबो हरजोंनो हो ओमफ्राय आं हरसिगोन गैया नै नै दासो होनाय खोनाखाङा दिहुननांसिगोन नों आंनो हो आं बाबाखौ मोसौ दिहुननांसिगोन ओमफ्राय आंनाव मैगं गैथ'आ ओंखायनोथ' उनाव होदो बावना थायो आङो बिनांगौ फुजाखौ बिदिनो खम खोथिया आं जाना दंमोन 20 थाखा 10 थाखा दंमोन होनो होलां मालानि सोर गोसोथोदो जासिगोन दिनै आं दहाय नांगौ बेसे लेंहरदोंहाय बेखौलाय गिया दाहाय मानसिफोरा मियानो ट्रेन्सफार खालामखादों बियो जायगायावनो फैसा दांनाय दां माबा फनपे नै ओरै जाबावलाय दाङो जोंनो मा रोंथाव जोङो बार्थडेनि केक मोनजाबोबावदोसो गुमैनिफ्राय गोथाव मोनदोंमोन ना गोथावथार पिज्जा जानो थांगोन जोङो मालाबा गारिल' फाग्ला हैया लोगोफोर जोङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो थाबैनो 10K खालामना होदो लोगोफोर लाजि माला 10K जागोन माने गोसानो हाव दाव जागासिनो आरोना माला जागोन ओरै जाबाय दं बै सोरनि थांलाय फैलाय जानाया खामानि मावग्रा लाबोदोलाय गारि सुनो बाइक सुनो राव गैयाना मानसिफोर बाय बाय लोगोफोर